UPPL दोलोनि सायाव फोथाय खेबस' खालामनायनि अजद। चिरां जिल्ला 2 नं गोजोनपुरि गामिनि दिपु मुंनि टेन्ट हाउसनि बिगोमा जनाली बसुमतारिया UPPL दोलोनि मावग्राफोरनि सायाव 3 लाख रांनिबो बांसिन रां थगायनायनि अजद दैखांदों। टेन्ट हाउसनि बिगोमा जनाली बसुमतारिया फोरमायनाय बादिब्ला थांनाय 2020 मायथाइनि BTC बिसायख'थि समाव 23 जानुवारि खालाराव दिल्लीनिफ्राय माखासे आलासि फैदोंमोन आरो बे हाबाफारियाव माखासे आइजेंफोर गोनां जानायाव जनाली बसुमतारिनि टेन्ट हाउसनिफ्राय आइजें आइला भारा लाबोनायनि गासै 3 लाख रांनिबो बांसिन रांखौ दिनैसिम हराखै होननानै अजद दैखांदों जनाली बसुमतारिया। आरो रां बिनाय समाव सासेया गुबुन सासेनि मुं लानानै खारग'नायनि राहा लादों होननानैबो फोरमायबावदों बिथाङा। मोननांगौ रांफोरखौ थाबैनो मोनब्ला मोजां जागोन आरो हेफाजाब जागोन होनना आसा खालामनायखौ खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरदों जनाली बसुमतारि बिथाङा। आङो थसक भारा हरदोंमोन UPPLनि माबायाव दिल्लीनिफ्राय फैनाय सोरबा माबा फैनाय रिपर्टार ना सोरबा फैनाय बाहाय आं माल भारा हरदोंमोन। बिनि आं जेबो फैसा दासिमबो मोनाखै। दासिमबो आंनि मोननांगौ मोनाखै, खिन्थु माबा किसुमान आरो थसक दंबावो बेखौबो होफैयाखै। आं थांनानै निजे लायनांदों। जानुवारि 2000 जानुवारि 21 तारिखआव लांदों। आं 23 तारिख लिरदों आरोखि। 21आवनो लांदोंमोन लांनाया, खिन्थु आङो 23निफ्राय थागोन होननायखाय 23 तारिखआव आङो माबा खालामदों आरोखि। ओमफ्राय 23 तारिखनिफ्राय 2021 फेब्रुवारि आङो 3 तारिखआव लायदों। बिसोर होफैलाय आरोखि, होफैयाखै। दा मोननांगौ 3,25,000। आंनि थसक लांदों आरो बहुद जिनिस लांदोंमोन। बे जिनिसखौ आं दासिमबो मोनाखै। फैसाया बिदोंमोन, खिन्थु आजि दिम खालि दिम बिदि होनबाय थायो, जायाखै आरोखि दाबो। आङो सोरनाव बिदों, आङो मेन निर्मल दा लांदोंमोन। निर्मल दा बुंबाय, उनावहाय निर्मल दाया आं नङा, आं मालसो जगायना होदों, मालसो हैदों। ओमफ्राय रोंगोराखौ होनदों, रोंगोराया माने माबाखौ होनहरदों प्रमद बर' आरो माबा जाकिर हुसेन, बिसोरो आलदा माबा लानानै फैदों सेन्ट्रेलनिफ्राय। बे मोनसे स्किममोन जाहैदों बिसोर लानानै फैदों। बे जिनिसखौ दासिमबो आङो माबा होआखै आरोखि, फैसाखौ आं दाबो मोनाखै आरोखि। दा आङो फैसाखौ नांगौ। जोङो बिराद टेन्ट हाउस खुलिनानै बहुद असुबिदा। जों दासिमबो 5 मास जाबाय, जेबो थाइसेबो फैसा गैया। जोंनो दासिमबो सरकारा जोंनो जेबो माबा लायाखै, ना बेबस्था लादों ना मा खालामदों। जोंनि माबायाव जेबो गैया टेन्ट हाउसआव। आं बेखौनो बुंनाय जाबाय दिनै, माने जोंनो जेखिनि मोननांगौ बेखौ नांगौ आरोखि। आगोलावबो आं बहुद रायलायबाय, फन हरबाय। दहायबो रिसेन्टलि आङो फन हरदों जाकिर हुसेननो, आङो खनबासो फन हरदों। बे फनखौनो हमाखैबा। थांनाय मासाव आंनो फैसाखौ होफैजोबसिगोन होनदोंमोन। आरो कयेकजन मानसि दंमोन आंनाव, पार्टिनि मानसिबो कयेकजन मानसि दंमोन। आं बिसोरनि नामखौ बुंला, बिसोरोबो दंमोन। गावनो फन हरदों, आं फैसाखौ खुरि मैं पैसा तो दिया ही होनना बुंदोंमोन आरोखि। बेयो दाबो गैया। आङो दिनैसिम 15,000 मोनबाय, जाबाय मास मोनसे। आंनिबाथ' थगायनायानो जाहैबाय। मोननाय नङा बिसोर दासिमबो होनाखै, खिन्थु हैगोन होनो। खिन्थु आं बेबायदि बिबाय थानो हाया, बारे बारे आं फन हरबाय थानो हाया। मोननांगौ जिनिसखौ मोननांगौ, आरो आंनि जे थसक गोमादों बेखौबो आंनो होफैनांगौ। बिराद खस्थ', जोंनाव जेबो गैया दा। जों जिखिनि एसे मा मोनो बेजोंसो जागासिनो।